बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै सालाम बावहरदों आरो लोगोसेनो जय मसीह होननानै बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, बे जिसु ख्रिस्टनिनो बाख्नाय जानाय गौरव प्रशंसा जाफ्लायथोंसै। प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना मानसि माहारि मानसिफोरा माब्ला बयनिख्रुइबो दुखुआव थानो गोनां जायो? बबे समावहाय बबे खैफोदावहाय गोसोआव सान्थि गैयै जायो? बे जाहैबाय जेब्ला न'खराव जेब्ला बेक्तिनियाव बेराम आजारफोर जायो, बेरामफोर फैयो, अब्लाना न'खरावहाय एबा बेक्तिनियावहाय गोबां दुखु, रंजानाय गैयै गोसो, रंजानाय गैयै मानसि जायो। आरो बे समयसानिफ्राय ओंखारबोनो थाखाय जों गोबां नाजायो, नाथाय गोबां समावहाय जोङो फैमाल जायो एबा फेलें जायो। गोबां बेराम आजारफोरजों सैसोना थाबाय थानो गोनां जायो। अनजाग्रा प्रियफोर, बेराम आजार जानाया गोदो गोदायनिफ्रायनो जों बाइबेलावहायबो मोननो हायो। गोबां बेराम आजार जानाय मानसिफोरा बाइबेलावहायबो दङमोन आरो बेराम आजार जानानैनो गोबां मानसिफ्रा थैलांनोबो गोनां जादोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो जोङो बाइबेलाव ओरैबायदिखौबो नुनो मोनदों जेरावहाय गोबां बेराम आजारफोरा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों सोखाजादों। गोबां बेराम आजारफोरखौ जोङो अल्ड टेस्टामेन्टआवहायबो नुनो मोनदों। अल्ड टेस्टामेन्टआवहायबो इसोरा सोमोनांथावै नाबिफोरनि गेजेरजों, इसोरनि खामानि मावग्रा बेक्तिफोरनि गेजेरजों, इसोरजों सायख'जानाय बेक्तिफोरनि गेजेरजों इसोरा थोंजोङैनोबो गोबां सुबुंफोरखौ बेरामफोरनिफ्राय सोखानानै होदों, बेरामफोरखौ गैया खालामदों। आरो गोदान रदायाव जोङो नुदों जिसु ख्रिस्ट'आ गावनो गोबां बेक्तिफोरखौ बेरामनिफ्राय हुस्थ' खालामदों, मोदायफोरखौ होनदों, गाज्रि जिउफोरखौ गोजानाव थोनहरदों आरो फोसाबनानै होदों आरो बयनोबो सान्तिखौ होदों। जिसु ख्रिस्ट' बे इसोरा मोदोमनि बेराम आरो जिउनि बेरामखौबो सोखायो। अब्ला प्रियफोर, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों माखासे बेबायदि बाइबेल सिरिफोर लानानै फैदों, जि बाइबेल सिरिफोरखौ जोङो देहेन खालामोब्ला जोंनि असान्ति जिउ, बे असान्ति जिउनिफ्राय सान्ति जिउखौ मोनगोन। जि बेराम आजार जानानै असान्ति जानानै दङ, बे असान्तिनिफ्राय जोङो सान्ति मोनगोन। आरो गोबां समावहाय जोङो सिन्था खालामो, बेबायदि बेराम आजार जानाय समावहाय जोङो मा बाइबेल सिरि फरायगोन, मा बाइबेल सिरिफोरखौ देहेन खालामगोन, बबे बाइबेल सिरिया जोंनि थाखाय मोजांसिन जागोन, साबसिन जागोन होननानै गोबां मानसिफोरा सिन्था खालामो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननि बे साननायनिनो फिननायखौ दिनै आं लानानै फैदों। नोंथांमोननो लागै गासै 10था बाइबेल सिरि लाना फैदों। जि बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोना फरायोब्ला, देहेन खालामोब्ला बोलो मोनगोन। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ जागायजेनलांदोनि मोनफा मोनफा बाइबेल सिरिफोरखौ, बाइबेल बोसोनफोरखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों जे नोंथांहा सहस जायो, जे नोंथाङा बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आशीर्बाद मोननो हायो। सेथि बाइबेल बोसोन जायखौ जोङो गोसोखांनांगौ, देहेन खालामनांगौ, बेनो जाहैबाय गितफोरनि 103 नाम्बारनि 2 आरो 3 सिरि। ओ आंनि गोसो, फोरबोखौ बाख्नायदो आरो बिनि राहा होनायखौ बावनो नांलिया, मानोना बिनो नोंनि गासै इनाय मावनायफोरखौ निमाहा होयो, बियो नोंनि गासै रबफोरखौ सोखायो। प्रेज द लर्ड। लिरगिरिया गावनि गोसोखौ बुंदों, गावनि गोसोखौ बै इसोरखौ बाख्नायनो थाखाय खावलायदों एबा परामर्श होदों एबा बुंदों, ओ आंनि गोसो, बै इसोरखौ बाख्नायदो, मानोना बै इसोरानो आंनि गोसोखौ सान्ति होयो, बे इसोरानो रैखा खालामो आरो बे इसोरा गासै पापखौ निमाहा खालामो, गोसोनि गासै पापफोरखौ निमाहा खालामो। बिनि उनावहाय बे बेराम आजारफोरखौबो गैया खालामो, बेराम आजार अजदफोरखौबो फोसाबनानै होयो। दे अब्ला जोङो दानाबा नैथि बाइबेल बोसोनखौ नायदोनि, जिखौहाय जोङो बेरामफोर जानाय समाव देहेन खालामनांगौ आरो बेखौ फरायनायनि गेजेरजों जोङो गोसोआव सान्तिखौ लानांगौ, इसोरनि आशीर्बादखौ लानांगौ। बे जाहैबाय बोसोन बिजाबनि 4 बालाब 20, 21, 22 सिरि। ओ आंनि बिसा, आंनि बुंनायफोराव गोसो होदो, आंनि बाथ्राफोरखौ खोनासंदो, बेफोरखौ नोंनिफ्राय गोजानाव थांनो दाहोथार। बेफोरखौ गोसोखांदो आरो गावनि गोसोआव दोनफ्लायदो। जायफ्रा बिखौ मोनो, बे मानसियानो गोथां, बिनि गासै देहाखौ बिनो गोख्रों खालाम। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, जोंनि मोदोमखौ, जोंनि शरीरखौ, जोंनि देहाखौ सोर गोख्रों खालामोनो? बे जाहैबाय इसोरा जोंनि लोरबां देहाखौ गोख्रों खालामो। बेयावखायनो बे इसोरखौ नायगिरदो होननानैहाय बुंदों। बे इसोरखौ नायगिरदो। अनजाग्रा प्रियफोर,
जों बै इसोरखौ नागिरनांगोन, बै इसोरनियाव थानांगोन आरो बै इसोरासो जोंनि लोरबां देहाखौ, लोरबां सोलेरखौ बोलोगोरा खालामो। दे अब्ला प्रियफोर, थामथि बाइबेल बोसोनखौ जों नायदिनि। बे बोसोनानो जाहैबाय गितफोरनि 147 नाम्बारनि 3 सिरि। बियो गोसो बायनायफोरखौ सोखानानै गोसोनि खुनि जानायखौ खाथबनानै होयो। प्रेज द लर्ड। आङो आवगायावनो बुंदोंमोन, इसोरा जोंनि मोदोम लानानै मोदोमनि बेराम आजारफोरखौ सोखानानै होयो, नाथाय इसोरा बेखौबो सोखायो जोंनि गोसोनि खुनि जानाय, गोसोआव बेराम जानायफोरखौ बे इसोरा फोसाबनानै होयो, मोजां जायो, मोजां खालामो, गोग्गो खालामो। अनजाग्रा प्रियफोर, जों मोननै रोखोमनि बेराम जायो। बे बेरामा जाहैबाय मोदोम लानानै बेराम जानाय आरो जोंनि गोसो अन्थराव बेराम जानाय। आरो बे गोसो अन्थरनि बेरामफोरखौ डक्टर, इन्जिनियार, डक्टर कबिराजफोरा सोखानो हानाय नङा। इसोरा सोखायो, इसोराल'सो केबल सोखाग्रा। दा बेयावहाय प्रियफोर, गोसोनि बेरामखौबो बे इसोरा सोखागोन। दे अब्ला प्रियफोर, दानाबा जोङो थांदोनि ब्रैथि बाइबेल बोसोनाव। बे बाइबेल बोसोनानो जाहैबाय जेसायानि 53 बालाब 5 सिरि। अन्थाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय। जोंनि सान्थिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोंनि मोदोमनि गासै बेराम आजारफोरा सोखाजादों, जोंनि गोसोनि बेराम आजारफोरा सोखाजादों, जोंनि फाबा खोमाजादों। अनजाग्रा प्रियफोर, बे जिसु ख्रिस्टहा गोहो दङ, मोन्थाय दङ, बोलो दङ। प्रियफोर, दानाबा जोङो बाथि बाइबेल बोसोनखौ नायदिनि। बेनो जाहैबाय माथाइनि 8 बालाब 14निफ्राय 17 सिरिसिम। बिथरनि न'आव थांनानै जिसुआ नुबाय बिथरनि बिखुनजोआ लोमजानायजों उन्दुसोनानै दं आरो जिसुआ बिनि आखायाव दांमारनो लोमजानाया गादों आरो बियो सिखांनानै जिसुखौ दाव दाव खालामदों। मानसिफ्रा गोबां बुहुद हमजानायफोरखौ मोनाबिलियाव लाबोनायाव जिसुआ बाथ्राजोंनो बुहुदफोरखौ बहनदों आरो गासै जब्राफोरखौ सोखादों। जेसाया नाबिनि बुंनाय बे बाथ्राफ्रा जाफुंबाय। बियो जोंनि खर'फोरखौ लाबाय आरो सानाय सुनायफोरखौ बानबाय। प्रेज द लर्ड। बे जिसु ख्रिस्टआ थारैनो जोंनि बेराम आजार, जोंनि सानाय सुनाय गासैखौबो बानस'यो आरो बियो लाङो। प्रियफोर, जों जिसु ख्रिस्टखौ फोथायनि। दे अब्ला द'थि इसोरनि बोसोनखौ जों नायदिनि। बे बोसोनानो जाहैबाय जेरेमियानि 17 बालाब 14 सिरि। अ फोरबो, आंखौ सोखादो, अब्ला आङो थालायै मोजांथार जागोन। आंखौ बासायदो, अब्ला आङो बासिगोन। नोंखौनो आङो बाख्नायो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय जेरेमियानि जिसु ख्रिस्ट इसोरनि सायाव फोथायनाय। आरो बे फोथायनाया मा? जे आङो नोंजोंनो सोखाजागोन, नोंनो आंखौ सोखायो। बे फोथायनायखौ जोंबो लाखिनांगोन। प्रियफोर, दानाबा जों थांदोनि स्निथि इसोरनि बोसोनसिम। बे बोसोनानो जाहैबाय गितफोर 30 बालाब 2 सिरि। फोरबो, आंनि इसोर, आङो नोंनियाव दहाय होनायखाय नोङो आंखौ सोखाबाय। प्रेज द लर्ड। दहाय होनायखाय नोङो आंखौ सोखाबाय। जोंखौ सोखाग्राया सोर? बे जाहैबाय इसोर। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा जों थांदोनि 8थि इसोरनि बोसोनखौ नायदोनि। बे बोसोनानो जाहैबाय 3 जहन 1 बालाब 2 सिरि। आंनि अनजाग्रा लोगो, आङो आरज खालामो नोंहा गासैयावबो मोजां जाथों आरो आं मिथिनाय बादि नोङो जेरै जिउआव मोजाङै दं बेबादिनो मोदोमावबो गोख्रोङैनो थाथों। अनजाग्रा प्रियफोर, जोङो साफ्रोमबो गावनि लोगोनि थाखाय, गावनि नसुंसेनि थाखाय, न'खरनि थाखाय, गावनि हास्थायग्रा बेक्तिफोरनि थाखाय आरज खालामनांगौ, मोजां देहानि थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, मोजां देहा, मोजां मोदोमनि थाखाय लागार आरजआव थानांगौ। दे अब्ला प्रियफोर, 9थि बाइबेल बोसोनखौ जोङो नायदिनि। बे बोसोनानो जाहैबाय मार्कुसनि 5 बालाब 34 सिरि। अब्ला जिसुआ बिखौ होनदों, अ बिसा हिन्जाव, नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय। सान्थियै थांदो, नोंनि रगा जाफिनबावलिया। प्रेज द लर्ड। सोखाग्राया सोर? जिसु ख्रिस्ट। नाथाय बे बाइबेल सिरिया जोंखौ बेखौ गोसोखांहोदों, नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय होननानै
रोखायै बुंदों। दा बेयावहाय जोंनि जिथु फोथायनाय बे फोथायनाया जिसु ख्रिस्टनि सायाव थानांगोन। दे अब्ला प्रियफोर दानाबा जोङो जोबथा बाइबेल बोसोन नायदोनि जिथि बे बोसोनानो जाहैबाय 1 पिटरनि 2:24 सिरि पाप मावनायनि बाथ्रायाव गोथै आरो धोरोमियानि थाखाय जोंखौ गोथां खालामनो जिसुआ जोंनि पापखौ गावनि मोदोमाव लानानै क्रुसाव बानलांबाय। बेनि जखम जानायजों नोंसोरो सोखाजाबाय। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्टनि जखमजों जोङो सोखाजाबाय आरो जोंनि सोखाजानाया मा? मोदोम लानानै जिउ लानानै मोननैयावबो जोङो जिसु ख्रिस्टजों सोखाजायो। ख्रिस्टनि थैजों बायख' जानाय फोथायारिफोर, जों गोबां समावहाय जेब्ला बेराम आजार जोंनियाव जायो, दुखु खैफोद जेंनाफोर फैयो, जोङो बेबायदि समावहाय बै सिटुएसनावहाय जोङो बबे बाइबेल सिरिखौ देहेन खालामगोन होननानै जों गोबां सिन्था खालामो। दा बेयावहाय गासै नोंथांमोननो 10टा बाइबेल सिरिफोरखौ बोसोनखौ लानानै फैबाय। नोंथाङा गावनो देहेन खालामदो आरो देहेन खालामनायनि गेजेरजों आशीर्बादखौ लादो। अनजाग्रा प्रियफोर, बेजोंनो लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ मोनथिहोनो हास्थायदों, मोनथिहोनो लुबैदों। जोंहा गुड फ्राइडे खाथि सफैगासिनो दङ। दा गुड फ्राइडेनि मोनसे मोजां मेसेज लानानै आङो फैदों। नोंथांमोना बे मेसेजखौ सोलोंनायनि गेजेरजों नोंथांमोना गुबुनखौबो फोरोंनो हागोन। दा बेयावहाय आंनि नैथि जिथु चेनेल गोदान खुलिनाय दङ, बड' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल, बावहाय आङो अलरेडि आपल'ड खालामनानै होनाय जाबाय। दा बे चेनेलाव थांनानै नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ खोनासंहैगोन, गुड फ्राइडेनि जिथु मेसेज। अनजाग्रा प्रियफोर, डिसक्रिपसनाव आङो भिडिअनि लिंकखौ होबाय। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थुनानै थांदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना लादो जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो सोलोंनो हादों आरो नोंथाङा सानदोंब्ला सोलोंनो हाबाय होननानै आरो गुबुनफ्राबो मोनथिनांगौ होननानै सानोब्ला नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनो हागौ। दे अब्ला प्रियफोर, जोबनायाव बयनिसिमबो प्रेज द लर्ड होननानै आंनि भिडिअखौ बेसेन होथोबाय। थेंक इउ।